जाबाय जाबाय हेलौ सोर फैदों अननानै कमेन्ट हरदो दे मोनसे लाइक मारनानै थांदो आं दा फुजा दंफैयो लोगोफोर बिटिआर गेमार थेंक इउ आदा आंनि लाइभआव फैनायनि थाखाय मा खालामदों ओंखाम जाबाय नामा ओइ नै फुजायाव दंफैयो आं फुजायाव आंनि भइसआ थांदोंना थाङाखै खोन्थाहरलाय आदा भइसआ थांदोंना थाङाखै खोन्थाहरलाय मानसियानो मानो होनना फुजायाव अखासो हागासिनो बोरै जाखो अनलाइन गैला नामा रावबो जिर' जाबायलै गैला रावबो फुजा नायनो थांदों नामा ब्रा अनलाइन फैदो सोरबाफोर अनलाइन दंब्ला अनलाइन थांदोंना मानसिफोरा रावबो अनलाइनानो गैया खोमा Oh, mata pasok pa siya. Eh, labi ka sige. Itu ba? Orang peraw live saya bang bisa lihat. Deh. Halo. Hai guys, belum bye. Temanku. Sikit lah. Raw gaya, sibuk ya. Malah Durga Puja naik थांजोबदों मानसिफोरा रावबो अनलाइनानो गैया र' नांग्रो नोंथां ओरैनो मानोबाला ओरैनो बाला एस ना आंनि माबा सिगार नाङा gila malah ya jalan anu doan seberapa online sana ya rabu hello bro thank you ang live fैनायनि थाखाय दे सोर फैदों कमेन्ट हरदो दे अननानै बुथम मालै भाई नै बुजा नायनो फैदों जोङो दे कमेन्ट हरदो दे मोनसे सोर फैदों नै थांफिनबाय मालाय बेस्थ' दां मालाय थांफिनबाय नै लोगो लोगो फैनानै उपाय गैया मा खालामनो दे
Ơi. Đây nè, nó sẽ. Goblok saya bisa lain na. Nó sẽ. Bisa lain goblok. Goblok Ya, saya. ini benar. Yo. Ada kecil. Ay, mana pido? Tapi video. Nah, nanti sian yang kan nanti bisa undang. Banyak dong. Bisa lah lagi. Ayo nang ka mo kayo. Ah, basta. Oy, no kayo sama kita. Yang kerja thằng này tôi gặp dễ không? Suốt mà cứ xung quanh là lấy cái chung chung là. Ada ya? Terus langsung kan nanti gelila kan. Ini dia sini sini gitu gitu ibal. Itu sampai berapa? Enggak. Ơi.